आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथां रायजोफोर दासिमाव गेदेर गेदेर लिडार सानै सावरायगोननि मोनसे खौरां फैदों। जोंबो साइडआवनो दंफैयो। दा खोथाया जाहैबाय, दाख्लै आं मोनसे भिडिअ नुदों बे नेबाय थानाय समावनो खनिन्द्र सार एबसुनि जाय मावथि सेन्ट्रेल एबसुनि बिथांनि बिबुंथिनि सायावहाय जे बिबुंथि होफैबाय कास्टम बसुमतारी बिथां सारा, आं बेखौसो ससे होनो नागिरदों। बे समाव देहाया जाथाराखै अब्लाबो आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथांमोनाव सोंनो नागिरदों, नोंथांमोननि थाखाय हारिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन? जुदि हारिया देरसिनब्ला सिक्स सेडुलखौ बासायनांगौब्ला नोंथांमोनहा हारिनि जानानै खोथा बुंनांगौमोन। नाथाय नोंथांमोनहा दिनै हारिनि जानानै खोथा बुङाखै। नोंथांमोनहा दिनै प्रमद बर'खौ बासायनाय, प्रमद बर'खौ सिफ खालामफिननाय, प्रमद बर'खौ जेरैखि जाया उद्धार खालामनाय बेयावसो दङ।